खुलुमबाय लोगोफोर नै जों दिनै बिजनियाव थांनो ओंखारदों बिजनीनि बरलावगाव होननाय मोनसे जायगायाव जोंनि बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुम्मा मैयानिफ्राय जादों दिनै नैथि सान दा बेयाव आङो फेमिलिखौ लानानै दान्दिसे सम बेरायनो थांनो ओंखारदों दा नोंथांमोननोबो एसे एनै आङो देखायनो नाजागोन नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो गारिखौ नैबे पार्किं खालामबाय जों सफैबाय सिंथिं हाबनानै नायसै नैबेथिं बाजार एरिया नों जों बाजार एरियायावसो हाबग्रोनाय जाबाय मानसिफोर बेरायदों बिथिंबो मेला मेला ओरै गथ'फोर गेलेग्राबो दं नै हारि फथांनायनि थुनलाइ सोरजिनायनि हारि सिनाय एक्जिबिशन एरिया बियो टिकेट लानांगौ बर' हारिनि सिनस्रि बर' थुनलाइ आफाद हारिनि नों बिगोमा हारिनि नों आगोमा गोदो बर'फोरनि न'आ बिदिमोननो ओरै नै माबा दं नायलाय मानाव होनो बेखौ नायना फैलाय बै लेबेल लिरनायखौ नायना फै हा सौरा हा आंना बिहामजा मोजांथाराबोफोर आलांगायानायखौ होनो बे बाथौ थानसालि बे बेलाय एम्फौ फिसियोना हो बे एम्फौब्रा एम्फौ लाथा ओमफ्राय नैबे फिथोब जायो नैबे बेलाय बेजों इन्दि माबायो खुन्दुं बुजिबाय बेलाय नै बेलाय बेनो जायो माने बेलाय इन्दिया बेखौ होनो बेखौ उन्दैया बोरै जोंना खुमब्रा फिथाइ दङ नै बेलाय खारदै एरि दं नै हाथुरा नैखौ मा होनोमोनथाय बेबो हाथुरा बेलाय सेन नैबे ना ओइ खखा सेन बबे ना साग्रा गोजा ना सायो खाखि खफ्रि बेलाय बाबा गोदो साथा गैयामोन ना नैखौ हमोमोन हालेवनायफ्राव गोदो साथा गैयामोनबा खफ्रि होनो बेखौ दैखर बर'नि न'खरखौ बिराद बर' मानसिफोर नायनो फैसा गारदों नै बर'नि ट्रेडिसनेल न'खर न' बां बोरै लुयोमोन ओरै गलि दं नै ओरै न' बां दं गलि दं नै जंगाल बेदा बे जाहैदों गलि मोसौ गैथ'वा नैबे मोसौनो गानहोग्राखौ मा होनोमोनथाय मुख्रा हो माइ मालायनि आबादथिलि जाहैनि खुगायाव सोना होयो बेखौ मोनथिबाय ओमफ्राय नैबे जाबाय खुन्थिया नांगोल जंगाल बेदा माइहुं बिराद भिर
बर'फोरनि जाग्रा मैगंनो बाबा नायदो मा मा जायो नायलाय बर'फ्रा सिंग्रि आजोना मिथिया एक्जिबिसन देखाय नै बाबा माबाया बिदि जायो एम्फौ बिदैया बिदि जायो नै एम्फौ बिदैया गांजेमा खफ्रि दुलि गथ'फोर नारग्रा गारि जों बिदिनोसो गेलेयोमोन बाबा गोदो नै गारिया जों बिदिनोसो गेलेयोमोन बानायनानै उन्दैयाव माइरंजों बानायजोबो गासिबो बाबा लाय खुन्दुंखौ गोदो जि थुनोमोनब्रा ओमफ्राय बिदियाव दायो नै गोथाव नङा हैंडल टूट गया साहा लोंनानै फैबाय बिबार साजायनानै दोनदों मा होनो टाइट जेबो टाइट नङा जबायबायो नामा बर' हारिनि सिनस्रि बर' मोनाबाय थांफिननोसै ओरै लेफ्टजों थांनो हारिनि नों बिगोमा हारिनि नों आगोमा जुगे जुगे थांनानै थाथों हारि फोथांनायनि थुनलाइ सोरजिनायनि हारि सिनायथिनि नों गुदि बिथा हारि फोथांनायनि थुनलाइ सोरजिनायनि हारि सिनायथिनि नों गुदि बिथा बर' हारिनि सिनस्रि बर' थुनलाइ आफाद हारिनि नों बिगोमा हारिनि नों आगोमा जुगे जुगे थांनानै थाथों